सरकारि चाकरि खाया आसलनो मारना आरो खति हें दङ आं खति हें बांसे যতন মারো না खबला हाहके बा आं बा नो आन्या यागो तानादे आन्या तानादे কাকা হাইয়া দে যতন মারো না बनो बनो सब आन्या यागो तानादे आरे जोंबो बुचिले ए नों आसो को कतन तासादे कायो को कतन सानो मारो बिस्रो বইনি বুসা নষ্ট খাইতো खाना हाय नो हाय काई मैया इहे हाय काई मैया हाय काई नो बनो नामरो বইনি বুসা বুত नो बनो नामरो आसलनो जों मारो ना आसलनो मारो ना जों बनो ताव थानासि र हम थाने सरकार ता खैने खैने हम थाना रहना नों यागो तानादे खामानि अन्नाय निनो अन्नाय म हाय खामानि नों हाय काई खामासि निनो अन्नाय आरे हाके खाया ताम खानाय बेनो नों पुलिस नो यागो यागो बरो जागा हदि नों बर जागा आं थांनाय थांदे पुलिस नो यागो याफार हदि नो आरे नों बर जागा ए पुलिस नो यागो नों याफार हदि आरे याफा नों आइ नो आरे नो खायो नों नों थागा लांजा नों ए निजे सुसु आइ यागो ना हरि खायो नों मा आरे नों कसुता नों निजे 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 ना आं निजे बरो खाया जों सुनानो बागै द्राग जानो रंनो मो छकमाला बागै जों बुसु सामु खायदों साजिमानो नों बिक्रमथिनि पारा फायजों नगौ आं साब्रुम बुरुम बरकनो बाहायखाय खालायनाय बाहायखाय सोदाबनाय जों साइखे खायदोंगौ जोंबो सिजासि सिजाग नों मने मने ता खायदि जों सिया होनो ओमफ्राय ए आसो निजेनो सिकि तनि ता खागादे आं सिकितया नों माजों सिजाग हिंता खागादे हे द्राग्स नो ता या खादि या द्राग्स छकमाला बागै द्राग्स छकमाला बागै जों ताम खायदों नों सालजा फायो पारा नै थाम नों जाबा खायदों ताम जाबा खायदों याखारो मैयाबा ए आसो द्राग्स नि हिंनाय बा तुमने बुसोगी जाते जागा तुका नों आसो हिंनाय बा तमै याखारो ए बुसो जाते जागा तुका सुसु समाज नष्ट खायदों मिनि आला आबो बागै न आं नाम दंले याखासि दाइ दं फायखो बुसो जाते आं बनो बुगा ताबो बुजागा तुका साइदमा लाचियाखे नों दाइ दं फायखो लाचियाखे दाइ दं निका निनो पसारो काइसे नों थाले बुगोन आगो आसो गोबां माने पसारो बाहायके द्राग्स न सारि नाय नै जों नों सालजा फायो सालजा फायो हायखाया हायखाया आरे हाकैया ताम हायखाय आइनियागो तानादे नों तबा खायनाय खाय आइनियागो तानादे तबा खायनाय खाय ताम हायसा हिंदे হাতে শাসন খাইয়া मानो नों ताम खायनाय खायदे मानो आं नों तबा खायनाय खाय